ओरैबायदि दाउब' खाथियावनो दाउब'फ्रा आदार जागासिनो जा बरियानो नै फोथारावहाय। बरायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफ्रा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। एक्चुअलि आङो दा एसे फोथाराव दंफैयो। दा जियानो हक नोंथांमोना मिथिनो मोनखाबाय भिडिअआ दिनैना माबे टपिकनि सायावहाय जागोन। तो निश्चय बयबो मिथिनो मोनखादों टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै। तो बिदिब्ला जागायलांदिनि गोलाव दिन जाबायमोन आङो पीएम किसाननि सायावहाय भिडिअ लाबोयैया। तो दिनै आङो फिन खेबसे लानानै फैनाय जालायबाय। तो पीएम किसाननि सायावनो फंनैसो सावरायगोन। तो सुंद' आपडेट्स आङो लानानै फैफिननाय जालायबाय। तो बिनि सिगां आङो एसे दिन्थिनो लादों नोंथांमोननोहाय। तो आङो बेखौ एसे दिन्थिलांगोन। आङो दा फोथाराव दङ। माइ गायनो माने बिराद रेडि खालामगासिनो दङ। माखासे गायनाय जाबाय आरोना। तो आरो एसे माने खोथिया दंबावो। तो गोदानैहाय फोनाय बेखौ एसे माने आङो गायनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। एसे गायखानायखौ आङो दिन्थिनि। नैबेबायदि नेट होनाय जाखादों आरोना। तो गाहायाव आङो एसे दिन्थिनि। नै माइफोरा माने बेबायदि गायनाय थांबाय आरोना। आप टु बे एरिया जिखिनि गोथां नुनाय दङ ना। तो बेहाय माने गायजोबनाय थांबाय आरोना बेवहाय 6-7 बिगासो। आरो बिनिफ्राय आङो बै सिगाङाव बैथिं माने दाउब' थानायथिंजाय दै सोगासिनो आरोना। दा जियानो हक एसे गोजां बोथोरनि माने माइ गायनि आङो जेकेट थेकेट गाननानै माने फोथाराव दंफैयो दै नायफैदोंमोन माने। दा बिदिब्ला जोङो दिनैनि आपडेट्सआवहाय थांदिनि। तो आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा बेनो पीएम किसाननि 22 नम्बर इनस्टलमेन्ट। तो बे 22 नम्बर इनस्टलमेन्टआ जोंहा हाबनो थांगासिनो दङ आरो जोङो गोबांथार निउसफोर ओंखारबोनाय नुनो मोनगासिनो दङ। दा बयबो नेनानै दं बेखौनो। आरो जोङो 22 नम्बर इनस्टलमेन्टखौ नैबे जानुवारि दानाव नङाब्लाबो जोङो फेब्रुवारियावहाय जोङो मोननायनि गोबांथार माने चान्स दं आरोना। तो जोङो बयबो मोनगोन जायफोरा आगे पिछे मोनबाय थाखायो ना। तो बयनाबो एकाउन्टफोरा थिगैनो दङ जानांगौ। आरो जोंहा बेबायदिनो लेन्ड सेडिंफोराथ' अके थाजोबखानांगौ नङाबा फैसाखौ मोना। आरो बायदिसिना गोदान गोदान नियमफोर ओंखारबोबाय थायो। बायदिसिना निउसाव दामगासिनो ना। तो बयनाबो थिगैनो दंखायो जानांगौ। दा जोङो मोनगोन नेनानै थानि। तो बेबायदि माने दासिमबो निश्चय फाइनाल डेट ओंखारबोआखै जानांगौ। तो रायजोफोर नेनानै थानि जोङो ना। गोलाव खालामब्ला लामाया ओरैबायदि डेन्जारेस नै। तो बेजों थांनांगौ आरोना। तो हाब्रु जाजोब्बाय माने। तो रायजोफोर आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन। जोङो नेनानै थानि बयबो मोनगोन। आङो माने बिराद बेस्थ' बे साननैसोआ आबादाव माने नांगासिनो आरोना। तो गोलाव खालामब्ला भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों।